बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर। तो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदो आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ आरो आङो दहाय फुंनि समावहाय भिडिअ हगारनायाव आङो बुंखादोंमोन दा बेलासिनि समावहाय बेबायदिनो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जागोन। तो फाइनाली दिनैहाय पीएम किसाननि 23 नम्बर इन्स्टलमेन्ट जों गोलाव दिननिफ्राय सावरायबोबाय थादोंमोन आरो बेबायदिनो आपडेट्सफोर होबोबाय थादोंमोन। तो दिनैहाय फाइनाली फैसाया एकाउन्टआव क्रेडिट जाबाय नै बेलासिनि समावहाय। तो नोंथांमोना बयबो एकाउन्टखौ चेक खालामखाबाय जानांगौ आरो बेबायदिनो एसएमएसफोरा फैखाबाय नङा होनबा। तो बयबो निस्सय जायफोरना बेबायदिनो मुंफोर दङमोन तो बयबो मोनजोब्बाय जानांगौ बेबायदिनो 2000 रांखौहाय। तो चेक खालामनानै लादो फाइनाली फैसाया एकाउन्टआव क्रेडिट जाबाय आरोना। तो जोबोद मोजां आरो जायफोरा दासिमबो एप्लाइ खालामाखै एप्लाइ खालामनानै लादो तो अब्लानो मोनगोन आरोना। तो जोबोद मोजां जोङो आरोबाव नेक्स्ट टाइम बेबायदिनो आपडेट्सफोरा फैबायानो थाखागोन। तो लोगोफोर गोलाव खालामला नोंथांमोना एसे थाबैनो चेक खालामदो आरो फैसाफोरखौ दिहुननानै लादो आरोना। तो आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। आङो सुंद'हैब्लाबो बे आपडेट्सखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय खारन आङो फैसाया हाबोब्ला तो भिडिअ लाबोनाय जागोन बेलासि समावहाय होननानै बुंखादों। तो बेखायनो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। आं एसे स्क्रिनावबो दिन्थिनानै होखाबाय 2000 राङा बेबायदिनो एकाउन्टआव क्रेडिट जाबाय आरोना। तो गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।